हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दंजोबो। गौहाटी इउनिभारसिटिया गोदान एग्जाम प्रग्राम होदों बेनो जाबाय B.Voc थार्ड सेमिस्टारनि जायफोर रेगुलार आरो एरियार दङ नोंथांमोना एग्जामखौ होनो मोनसिगोन आरो बेट्सआ जाबाय 2017-18 आरो 2019 लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेबायदि आपडेटखौ मोनबाय थागोन। दा बेनिफ्राय जों थांसै गोबाव खालामला डाइरेक्ट अफिसियेल नटिस नायखानोसै एग्जामनि बेनो जाबाय नै गौहाटी इउनिभारसिटिनि जायफोर B.Voc थार्ड सेमिस्टार खालामगासिनो दङ नोंथांमोननि एग्जामा नै जायफोर रेगुलार बेट्स 2019नि बेनिफ्राय एरियारा 2017-2018 बेट्सनि नोंथांमोननि एग्जामा 23 जुलाइनिफ्राय जासिगोन। बेनिफ्राय टाइमिंआ दङ 9 AM निफ्राय लानानै 12 न'नसिम जागोन आरो बेलासिना नै नोंथांमोना नुनो मोनदों बेलासिना 2:30 निफ्राय लानानै 5:30 सिम जागोन नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांसिगोन। दा एग्जामा जागायगोन 23 जुलाइनिफ्राय जासिगोन लोगोफोर। दा बिनिफ्राय माखासे बेट्सआ उनाव जागोन होनना बुंदों नोंथांमोना गाहायाव मोनगोन। दा नै नोंथांमोना नाम्बार 2 नायदो बेयाव दङ नाम्बार 2 लोगोफोर। दा बेयाव एरियार बेट्स 2015-16निया उनाव जागोन होनना बुंदों उनाव नटिस होगोन नोंथांमोना मोनगोन बेनिखायनो भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय। बेनिफ्राय प्रेक्टिकेल एग्जामाबो उनाव जागोन लोगोफोर थाबैनो बेखौ होगोन आरो जेब्लानाखि एग्जामा जोबगोन अब्ला नोंथांमोना बेखौ गोदानै नटिस मोनगोन। दा बेनिसिम लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बेनिफ्राय गुबुन सेमिस्टारनि जेब्ला आपडेट फैगोन नोंथांमोना थाबैनो होगोन। स' लोगोफोर भिडिअखौ बेवहायनो दोनथ'बाय।